네. टाइम गैया जों होमबा Hon pakai maram naman. 원래 거지 속이야. 지 모자만 나오 sarga barangsa. जों ओंखारबोबाय दारागाव थांसै बिराद अखा हाबाय दों लोगोफोर बाय गैया लानो हागोन हाया बाय थेवबाबो बेर जोंनि अखा हाबाय थाबाबो टाइमा 8:00 जालायलायबायना दा 8:00 जालायलायबाय उपाय गैया नङाबा जों 4:30 सिखारजोबदोंमोन बेरे फुङावनो जुस लोंखाबाय नै इसोरो Lesu ada narekolni. आंनि ओमफ्राय नै मा जादों सुनि थेमाया मालाय आदा मानसिना नर्मेल लाबोफाखादो गय दायो मोनफैबाय Guys, belai jeng fai kasih dah. बारदावलायनाय साइडआव थानाया जास बारदावलायना शिलंआव थांनांगौ नै Silong mencebai. शिलं ना दहाय 그래 잡아. Mana excite moजां kok. Hello guys, today we are Shillong happening. Nak kali lagi berada nang sama moजां जागोन जादों इसोर गोसोआ. 미치고 남아. Ai खिनियासो. Mulai nak nak ha? Zumi kardang zumi. Jawab itu. Zumi kardang. दैबाना happening. 내가 터지면. Apa mencari kalau nak boleh kali. मोनफैबाय जों दायो माइ बस्ता जानि गथ'फोरनि जों लाबोदो गथ'फोरा जाजोबदो Anu goto. माबालै नोङो दिनै खमने आरो खनसे Thank you. Ma. Halo nang kol be. थाल' नांदो Halo, memang mana. हाथायावसो कुछ मुंह मीठा जरूरी है Yes, है कि नहीं है इसके लिए करो मुंह करो मीठा। मुंह मिठा करो मुंह मीठा करो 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 नंगौ Maman nama. English lekar orang TV kasih. Kenjing urusan nama sabi ya. साबिले आंथारालै Ikan asli. आदा मा खबर मोजां Mimrang. खननालाय खनसे स्रायनो नोंनि गानखो untuk damen deh dam mulen दिखन pakai maram naman खनले खनसे 속이야. दाउ हमा दाउ खावनो नागिरलाय सुटिंआव फैनायानो अमा फिसा अबे ओंलै लुकुर लुकुर जाफैबाय दों दाउबो अमाबो ओइ माथाम आदा Hey guys, kenapa? Tangan sini ya. Sabili para na gede siapa ya Sudah. वाह क्या सीन है रे वाह हेफाजाब ना लोङा साखै गय जाखांबाय 사실은 좋아해. खनथामसो जाबाय गयखौनो Minum nggak? ओइ माबा दङ दख'याव ओइ ना मा होनोमोनलाय इखो सलार ना मा होनोमोन गुदुं खामासै ना थावनि माने थालिरनि 타운 더러 थावनियानो जागोन इयो थालिरजों बानायनाय मा होनदों आदा 못 보셔도 보셔. 칼을 좀 잡아라. 잠깐만 가 나도 혼자. 야 비야 응 파우더 송래 달리 그래. थालिर बिलाइ रो जा बानायो थालिर बिलाइदो दानाय बानायनाया थालिर बिलाइ रो 응 Tadi di situ kena. 언제 내가 뭐 삼대야 라는시 슈팅을 란시 레디 잡았바이 아다면 데라니까 퍼스트 란네 그대 뭐 비슷한 거 비베 레디 아다 레디. 뭐야 말아 들리 엔다 다리. Baca kasih. Mujang jebak sih. Muting. 야 나중에 세컨 타임 해봐라 잘해줘 ini minum nang kena 근데 미세가 apa iya 라이트맨 프로듀서라
Belakang nih samsnya. 하트 큰사람. Ayo. ini nama usul pikir. Iya, 어खा는 थाखाय 10 थाखा Kayu udah. Baik Sinsia, kira-kira. बायनि न'नि बुस्थुफोरखौ नोंसोर लानो लाजिया नै दावगां लानानै खोमा एरगासिनो सोरां आलासि जि माने बा मोजां मोनो मा माननायावनो जि एरना मोजां मोनो होनदों 하시면 몇 가지야? Bakal sana. सर बुरै बायर खाजि जि मोजां मोनो औ सार मा बारांसिया Video tape ini. नानिमोन बाजोब्बाय नामा नोंसोरो बाबु बायाखै ओंखाम उखैबाय नामा बाबु जानो जाबोखादों मा ओंख्रि जाबोखो हा साजों बा गाइखेर सा आर्ट खालामखायो नामा सोर आर्ट खालामनाय बेनो बा नै नोंसोरनि दारागाव हाजोनि हाजो खाखिदों नामा नानि बा मालाय सानबो ओंखारला बा सानाबो मोखांलाय बा दारागावआव मेगन गोनां खुगा गोनां फटा फोनलायनाय सान ओंखारो खोमालै ना नानि ओंखारो हा दारागावनि बिफाङा नै इदि जायो अ बिफां नङाथ' इयो गलाबसो न' बा बरिया खिदो दाउआ वाव इयाव आरो साना बेलेग न' बा नै मोनसेयासो मोजांथारलै मेगन गोनांलाय मालाय आरो सोर सोर आखिबावदो आरो आखियाखै मानो इदि खालामो जेथिया आंनि शुटिं जायो इदि अखा हानाबाय थायो मानो सान्थि शुटिं लानो होआथाय आंखौ हायां गासिबो खोना नै आंना स्टुडेन्टफोरा खानाया बोरैबा जाजोब्बायलै माबायदि आर्ट क्लास लानो नागिरदों Mira tahu face pakai Bayar na, ay na. Sangha agay man na. Mga producer madam ah. Producer bayar. Baik, pick up nama mbak. Ate kam nang pali. Pick-up nih nggak, membara. Onane coklat dan lagi demen sama man. Kosto, saugari ya kita keciaman saugari. kebetulan sih seorang halal. Iya kerja. Dia macam-macam art kalam deh nai. देखो इतना अच्छा क्या और नानी लाइन बाबू से सॉरी ada raja toh Boma, itu boma. Dunga na ikosto mo din siya. एतम बम जादे एतम बम Fungni di dungna mbak masa kemende. Nah, कस्तो मोनगोमोन इस रायलाया गाजाथार माने लांखानाय बायदि थास' बिबारजों हांसो दैज्लांनि दै इमा माबा हासिंनिफ्राय गखादोंना निजिराबाय निजिरानिफ्राय माबा हाजोनिफ्रायसो लाबामोन सिगाङो हाजोनिफ्राय ना पानि खायसेल' पानि जोंना नै सान फुदुंलायसिगोन दायो इहाय जागा दानस्रांबाय थास' बागानाव थास' माबानो फैदो नोंसोरनि हाजोनि लुवारा माबायदि माबायदि सिख्रा बेसेबां गिदिर गिदिर अरबा गयोना गवा बोखानायनाया सायो ओमफ्राय थब गयोना गवा मामे बिद्दा लुवार होननानै देन्जार गैया आं अयन न'खौ गैयाबाबो लुवार दा मासे नुनांगो सेस जाखागोन मा होनदों सोरो नों आखाइजों हमदो बाबारे देन्जारलै नोंना देन्जारलै नोङो एसे जागा मोनबानो सानि जगार बानायखायो नामा नोंसोर मा जोंनि खोथा बाब्रे ओमफ्राय दा नोंना गाइखेरा गावरा मा produser apa lele जोंथ' जोंनिखौ जों गावनो रेडि खालामना लायो आरो ओरैबायदि काम गैया फैसाल' लानो हायो इमान अपमान जायगायावनो मानिबा फैसा लायो आंलाय मानिबा फैसा लायो ओइ मानिबा फैसा लायो बेफोर गासिबो थास' बागाना आंनि जोब लोगोफोर दारागावनि
Thank you deh babu. Sembah. Bisa menbaik kok ayo. Baby. 어비야 타이에? 신야 타이에? 어비야 저건도. Ini kasihnya hasil mesinnya kasihnya. 에이 하지 말라 너희. Ini macam hasilnya. Mereka ini kasihnya. 같이 튀자. Kungkar kulapur masih punya dompet mak. 지니까 베타 타르드나? Sansia. 말아봐 가봐. 뭐야? 와. Macam mundir nambah power lagi di tarik ya. 야 파이더. 미치야. 에이 하지 어머니들 가고 가신 리그퍼. 뭐야 파이더는 마탐나? 바이디니 파이터 와카이나? 뭐나무네 스피당. Tapi taruh mabayau nih serlait lo kasih nada nih sini ya. Sorry ya. Sorjai na, tangpa, manci tangpa bezakan. Ini segi lagi ya? Ya. Ya. Apa na? nih sakola langsung mendengar aja nggak ya nih kata-kata cai Ses, sebentar nih. Mana ini bahaya? Ada ikan. Coklat tuh. Mau bisa? Bahaya. Mana? Ang saka ayo dun sih. Kendali? Isku jangan lupa. Teriak kena gimana? Masih sistem hari ini ya. Si kesan minggu supaya, hai, ya Allah teman. Yang mana nih? Apa sih? Kesan nih. Hayan. Hai. Mana beli ya? Anjila. Anjila. Wah, malah sona kanang dengan ya. Ayo, beri hap genda. Hah? Mana lagi nih? Daya zubnya. Mana lagi dengan sih? Jangan. Oh? Jangan lari nih apa mulai. Kita mana nih? Kita di mana? Ang मोजां मोनदो मानो होनबा गाबोन बारायनाय लोगो लोगो 25,000 मोनबावलायनोसै बिदिनो आरो बारायबाय थाथों Daya जोब्बाय लोगोफोर अखानि थाखायनो दिनै लाजोबनो हायासै बिराद नाजादोंमोन ओमफ्राय मोनसे सिन थाबावबाय आरोना दायो गाबोन लाफिनसै ना मा होनो Kayak bas sebenarnya. बोरैबाथार Sakit. Ini sebenarnya. Dengan Nuzang belum nah. जेसां बारायगोन एसां फैसा बारायबाय थागोन दे आरो Oh, di batu sampai beda kena. बाराय होमबालाय Kawan buzub nang amat tuh. इदि जानो हानाय नङा प्रडिउसारा थैबा सेस जागोन ना लोगोफोर एलबामानो ओंखारनाय नङा दखन न' थ' दायो लोगोफोर न'आव थांबाय थानोसै दिनै दारागावखौ दिनैनि थाखाय बाय बाय बिराद अखा सिजाबाय Bye bye, khubratri, good night. मोनसे बाथ्रा ओरैबायदि दहायो अखा हानायाव गारि नांथाना जों सानैदो अबस्था गैयि जाजोबदों नारनानै मोखां गंसे Linani syuting harus ini menbaya. Kabur bezahelai. बिब' नालाय उपाय नाय It's nothing. दे आरो I think so. थ' बाय बाय सनाफोर हेल' एभ्रिवान खुलुमबाय गासिखौबो दायो फुंनि 2:08 बाजिबाय आरोना टाइमा नै लोगोफोर टाइमा 2:08 बाजिबाय ओमफ्राय दिनैहाय आङो फुङावनो माने मन्दिराव थांनो नागिरदों शिब मन्दिराव दिनै सावन दाननि फार्स्ट समबार नालाय शिब मन्दिराव थांनो नागिरदों लोगोफोर जाय भलबम मानियो बिसोरो मिथिखागौ जानांगौ ओमफ्राय आंजों लोगोसे दङ जोंहा बिनानाव थांफागोन ओमफ्राय दायो थांबाय थानोसै लोगोफोर 2:08 जाबाय आरोना थ' थांबाय थानोसै लोगोफोर फिसा फिसा भिडिअ लानो ट्राइ खालामगोन हायो ना हाया मिथिया आरोना थ' थांबाय थानोसै ने दायो नै थांनोसै स्रां जाथ'वाखैयानो आरोना ओंखारबोबाय दा जोंहा
लोगोफोर दै खावखांनानै फैबाय नै स्रां स्रां जाजोब्बायानो नै जोंना मन्दिरा जों दै खावनानै बेयावनो लुफैयो आरोना थ' दायो थांनोसै स्रां जाजोब्बाय टाइमा खैथा जाखाबाय न' नायलाय टाइमा दालागै 4:30 जानांगोन 4:30 जाबाय दायो टाइमा 4:30 28 आरो आइ जाथारसिगोन हा 31 जाबायना गारियाव 26 ना 28 जानानै थ' लोगोफोर थांबाय थानोसै ना फुङावनो फैदोंमोन ओमफ्राय दायो 4:30 जाबाय आरोना लोगोफोर ओरैनोबाथ' बेलेग दिना सिखारनायानो जाया दाबायदिबा थ' दायो थांसै आराम मोनो न'आव मोनफैबाय लोगोफोर दायो थ' भिडिअखौ दोनथ'लायनोसै दा दसे थानानै आरो शुटिंआ स्टार्ट जाफिनलायगोन माने मैया सानसेनि लादोंमोन अखा हानायनि थाखाय जोंना शुटिंआ जोबासै नालाय थ' दिनै लाफिननाय जासिगोन दायो भिडिअखौ लाफिनलायनोसै लोगोफोर माबायदि थाङो दिनैनि शुटिंआ लोगोफोर दायो मेकआपआ जाखांबाय ओमफ्राय थांनोसै शुटिं लायनोसै दायो आंबो हाबनि आब' लोगोफोरनि जों दायो लकेसनाव मोनफैबाय बिराद सान्दुं गोसा दिनै जोंनिखि जा मैया अखा हानानै हनै माने बिराद माइ गायनो एकदमबारे मानसिफोरा बारा गायनो हायाखैमोन ना मैया अखा हानायनि थाखाय बिराद हालेवगासिनो नै सरा हालासो मालाय Guys, नै गय लादो मा लादो गययाव गय बेयाव गयसो लायो नामा जि दामि खालि होनबा नोंनि बा मालाय दाम गोसाथार मालाय गय बिगाबदों मोजां खासिखौ नाय आरो अयथासार मालाय ना बोननो फैदों मबाइल लादो खासिखौ लादों मालाय अयनायसोलै दायो लालांबाय थानोसै लोगोफोर आमि साता लब्बो ना मोनबाय ना मोनाखै आदा गैया फुंनि फैनो मोनबाय जाया लोङा मा खालामबावनो दिनै सेस हिनजावदो मायो दिनै सेस हिनजावदो होसो जागोन आयु मैगं ओरैबायदिमोन ना बाय बावहरथाराखैलै बे हायावसो सौग्रोयो दै नोंनिया माबाया जि नोंना दिरुङा जि गोलाव जादों माबायावसो बे हाखरनि हाब्रुआ बेना सादि नाया नरनाय नङा जि सान्दुं होदो दिनैबा बोथोरा रोहो होनलायलायथारदो लोगोफोर दायो आंना जोबथ'बाय आदा मेन्देला आरो मानसिनि लागासिनो र' नै इयाव लागासिनो दङ बिसोरो आङो दायो गारि साया मा होनो बिफां सायाव जिरायनानै दंफैथ'यो बिराद सान्दुं गोसा लोगोफोर मैयाथ' एकदमबारे अखा हानायनि थाखायनो लानायासै जों सानसेयावनो फोजोबगोन होननानै थांदोंमोन बाट जायासै जोंना दिनै आरो एकदमबारे उल्था ओरैबायदि गरम भगबान ओमफ्राय लोगोफोर दिनैथ' शुटिंआ जोबसिगोनानो थ' लोगोफोर नोंथांमोना आवगोलाव जेरैबायदि सापर्ट खालामदोंमोन जोंनि बे मिउजिक भिडिअखौबो सापर्ट खालाम आंहा न'आव थांग्रोनोसै गालांथ'नोसै इसोरखौ आंनिया जोबथ'बाय नोंसोर थाथ'लायदो टेन्टार जादों दिनै बोथोरा मा बेदर संदो थारमाने खानै एवलायनाय हे भगबान हाबानि सोरनि हाबानि लिनानि आंनि नामादो लिनानि हाबानि